आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन बे दैदेनमोननि आरो सोरबा बे गथ'साफ्रा बे फैसा खुस्राफ्रा बिसिनि गामिया मा गावबुराफ्रा मा आसान गाननानै दं नामा बिसिनि समाजनि गावबुराफ्रा आसान गाननानै दं नामा दख'ना गाननानै दं नामा हेल' मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा जन कार्जि बिथाङा बे साननैसोनि गेजेराव दैदेन औवारिजों लोगोसे निजोरा बिथांमोना गाज्रि थासारियाव थांगासिनो आरो बुलाय सुलायखौ लानानै आरो ससियेल मिडियाखौ गाज्रि थासारि खालामफैनायनि थाखायनो जोंहा जन कार्जि बिथाङा दैदेन औवारिजों लोगोसे निजोराखौ गोबां बाथ्रा बुंलांदों लोगोसे निजोरा आरो दैदेन औवारिजों बुंनायजों लोगोसे जे दैदेन औवारिनि साखाथियाव थानाय रायजो राजाफोरखौबो लोगोसे गावबुराफोरनि बागैबो गोबां बाथ्रा बुंलांदों रायजोफोर दा नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय जोंहा जन कार्जि बिथाङा दैदेन औवारि लोगोसे निजोराजों लोगोसे गामियाव थानाय साखाथियाव थानाय रायजो राजाफोरजों लोगोसे गावबुराफोरनि बागैबो गोबां बाथ्रा बुंलांदों आरो जों रायजो राजाफ्रा खोनासंनो गोनां मानो होनोब्ला जोंहा दैदेन औवारि आरो लोगोसे निजोरामोन बायदिया दिनै जोंनि बर' समाजखौ गुबुंले खालामफैदों लोगोसे ससियेल मिडियाखौ गोबां गाज्रि गोहोम खोख्लैफैदों आरो गाज्रि थासारियाव लांगासिनो आरो जोंनि उन जोलैनि जोंनि फैबाय थानाय गथ'फोरनि बागैबो दिनै बिथांमोना गाज्रि गोहोम खोख्लैनो नाजागासिनो बिनि थाखायनो जोंहा जन कार्जि बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांदों रायजोफोर अब्ला आङो आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे जोंहा जन कार्जि बिथाङा दैदेन औवारि आरो निजोराजों लोगोसे गामियाव थानाय रायजो राजाफोरनि बागै लोगोसे गावबुराफोरनि बागै मा बाथ्रा बुंलांखो अब्ला आङो बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो हेल' भिउवार्स आं मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय दिनै दा भिडिअआ जाहैबाय जोंनि दा ससियेल मिडियायाव माने माखासे बे गथ'फोर बे खुस्राफोर थारमाने एसे माबा माबि देखायलागासिनो थारमाने मेसेन्जारावबो बुहुत मानसिफ्रानो आंखौ दहाय माने दाख्लैनिफ्राय मेसेज हरगासिनो थारमाने आं माखासे टाइम स्पेस मिलायनो हायिनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन दा भिडिअआ जाहैबाय जाय फैसा खुस्राफ्रा दा खिंख्रिं खांख्रां गाबलागासिनो बिसोर जाहैबाय सोरबा दैदेननो ना दैदेनना मा नाम आरो मा सोर बै गथ'फोर बिसोर माबा जाला माला माबागासिनो मा निजिरा ना माबा होननानै बुंदोंनो थारमाने ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा नोमफाया जन्म होनाय नामा ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा नोमफाया जन्म होदों नामा बे ससियेल मिडियायाव बेसेबां मायन' गुयन' बेसेबां दिनै रिसपेक्टेड मानसिफोर नायो ससियेल मिडियाखौ बेसेबां माखासे माबाफोर दङ बेवहाय दिनै नोंसिनि बेबायदि जाहा थाहा भिडिअ लाबोनाय मानाय बेफोरखौ जों मा जों जाम्बा नामा जों बेफोरखौ नायनांगौ नामा आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन बे दैदेनमोननि आरो सोरबा बे गथ'साफ्रा बे फैसा खुस्राफ्रा बिसिनि गामिया मा गावबुराफ्रा मा आसान गाननानै दं नामा बिसिनि समाजनि गावबुराफ्रा आसान गाननानै दं नामा दख'ना गाननानै दं नामा बिसोरखौ नायनो रोङाखै नामा आरो मोनसे खोथा बे दैदेन ना मा नाम बारा जाबाय खिन्थु नोंसोरनि देखायनाया बारा जाबाय माखासे माबायाव नोंसोरखौ बैसो माबा जायाखै उन्दै गथ' होननानै माखासे माबायाव कमेन्ट्सआव अनेक मानसिफ्रा बुंहरो खिन्थु सोलायजानो लुबैनानैसो कमेन्ट्सआव बुंहरदों खिन्थु दिनै सोलायालासेनो जुदि नोंसोर बारासो देखायबाय थायोबा बबे समाव माबादि एक्सन लानानै नोंसोरखौ पानिशमेन्ट होगोन पात्ता मोननाय नङा मिथिबायना एसे सन्मानखौ गिनो सोलों रिसपेक्ट होनो सोलों बेबायदि जाहा थाहा ससियेल मिडियाखौ बिमा बिफानि साननानै जाहा थाहा भिडिअ दा खालाम आरो नोंसोरो इन फिउचार जेनेरेसनखौ मा खालामनो नागिरदों इन फिउचाराव जेनेरेसना मा जागोन नोंसिनि फिसाफ्रा मा सोलोंगोन गाबोन जे नोंसिनि फिसाफ्रानो बे भिडिअखौ नुफिनगोन नोंसोर मा मिथिया नामा बेखौ नोंसिनि बेबायदि जाहा थाहा भिडिअखौ दे नोंसिनि फिसाफ्रानो नुफिनगोन मा लाजिनाय गैया नामा आरो नोंसोर बेबादिबा नोंसोरो आसामनि बारलांदोब्रा बहा देखायहैदो माबादि लाइनाव ओंखारहैदो जों जेबो माना खालामा बे बिटिसिआव आसामाव थानानै बेबायदि बर' जाथिखौ मान सनमान दाजाबाय थाथा मोसौ दामब्रा दामब्रिफोर साला बुरबक साला मेलेम गैया नामा मेलेम गैया रिसपेक्ट होनो रोङा नामा मानसिफोरखौ नोंसिनि मा नोमफानि नामा बियो ससियेल मिडियाया बेवहाय सोर मानसि नायो माबादि मानसि नायो मिथिया नामा नोंसोरो नेक्स्ट टाइम जुदि बिदि भिडिअ नुबावनांगौबा ना ओरैबायदि न'आव गामियाव हाबनानै गावबुराजों ओरैबायदि डिसिसन लागोन ना नोंसोरखौ ओरैबायदि पानिशमेन्ट होनाय जागोन सिदा खोथाखा बेनो फार्स्ट वार्निं बेनो लास्ट वार्निं